हिसाबै गसाइगाव मोनसे पुलिस उदखारिफोरनि थाखाय पुलिसनि दारै गावथारजादोंमोन बे गागि हेलेना, जोबोद दुखुनांथाव। बे समाव आंबो आन्दलनकारि हिसाबै बिथांखौ गावथारनाय जायगायाव थांनो मोन्दों। आब' प्रमिला दंमोन, जों गासैबो सेन्ट्रेलनि गासैबो दंजोबोमोन। बबे जायगायाव गावथारजादों, बे जायगायाव जों दर्शन जाहैयो। 1988 सननि 12 मेयाव निस्थुर भाबै, हृदय बिदारक, जोबोद दुखुनांथाव, बिखा खामहाबनाय। दिनै बे गायदेया जेला गावथारजायो, होमबाना बिनि 3 मासनि गोरलै फिसा दङमोन। नाथाय गावथारनाय समावनो जेला खांग्रांना दङमोन, बिनि बानाय फिसाया बिनि आहारखौ सोबदोंमोन। आहार थैनायावनो आहार सोबदोंमोन बिनि फिसाया, नामा रम्भामोन। बेहा फिसालाबो दङमोन आरो बै फिसाला सासेखौ आब' प्रमिलाया गावनि राजकीय सक्तिजों मोनसे मावरिया आश्रम दानानै लानायाव आब'आ खांदोंमोन, खांदों। बिथाङानो सासेखौ लाबोनानै खांफैदों, नामा रिंसार। दा बिए थाखोसिम फरायनानै आब'नि आन्दाराव बियो दङ। दा हेलेनाया देरफुनाय गथ'आ, क्लास 9आव फरायनाय, बेबो जिउखौ गोमालांदों। जेरैहाय आन्दलन भराव बाघमारायाव जोंहा माने खिंख्रिया जेरैबायदि सिख्ला अबस्थायावनो थैलांदों, बेबो बेबायदिनो थैलांदों। प्रथम शहिदानो जाहैबाय गायदे हेलेना। दुखुनांथाव बाथ्रा। दिनै बिनिनो बै समनि जाथायखौ गोसोखांनानै दिनै जिउनि बोहैथि समनि जिउनि जिथु दाहाल दस्राथिं बोहैखारदोंब्लाबो आब'आ आंनो दहाय जनायहरदों, आं मिथियामोन जे सुक्लाय सेरफाङाव जों दावराव होनना बुङोमोन बिस्वखौ, बिस्वजितखौ जों दाबो दावराव होननानै बुङो। बेनि माबायाव बिनि मुसुखाखौ दिनै मुसुखा खालामनायखौ दिनै बेखेवदों। बेयाव एक्स मिनिस्टार, एक्स एमएलए कमलिजों आब'जों बेयाव हाजिर जानानै लेखा होदों आरो बेयाव आबोबा दुलाराय आबोब जानानै बेयाव दिनैनि फोरबोखौ खुंनाय जादों। दा गायदे हेलेनानि नामाकरनै बिसोरनि गोथार जिउखौ दिनै माने बावलांनाय हादोरनि थाखाय दिनैनि दिनखौ मादार डे, बिमानि सान होननानै, बर' बिमा सान होननानै लानाय जादों। मैया थांखांबाय नामा मादार डेआ? मोनसे सेन्ट्रेलि मैया मादार डेआ मैया थांखांबाय। दा बेखिनियानो जे बारा बुंबा मोदोमफ्रासो गोजांस्रिवलाय लाङो। दा जों बिमा फिसाखौ बानानै दाबो आंहा गोजांस्रिवदों आरो जायगाखौ आं दर्शन जाहैथारनायखाय ओंखायनो गोसोखांहरदों। आङो बोरैबा मोनो, दुब्लि बारियावसोमोन, खारनानै खारख'नो हायिनि बेयाव गावथारजादों। बेखिनियानो। दिनै जों बयबो बेयाव मोजोमसे फैदोंब्लाबो बयबो माने बड'लेण्ड सोरजिनायाव जांख्रिथायाव बाहागो लानाय, गोसो मोदोम जिउ आत्मा होनानै दासिमबो मोनागौ मानि दिनै नांगासिनो दङ आरो बिथांमोननि जिउ दान होनायखौ पुर्न खालामनो थाखायनो जों थैजासिम आरो जिदिनानोखि जोंनि माबाया थाङा, बे हैदिनालागि जों नाजाबाय थागोन। आरो बे बड'लेण्ड सोरजिनाय आरो गेरेमसा हारि दानाय सिन्था धाराजों जों अरायबो खौसेथि जानानै थांनांगौ। आंहा दिनै खामोना दिनैनि नैबे बिमा बर' बिमा सानखौ लानानै बयबो बर' बिमानि जोनोम मोननाय, गोरबोआव जोनोम मोननाय, बयबो बिमानि गोरबोआव जोनोम मोननाय हिसाबै हौवासायानो जा हिनजावसायानो जा गोरबोजों जिउयै माहामै जाहाथे जेरैबायदि खामानियाव गाव गाव बिबान मोननानै खामानियाव आवगायदों, बेबायदिनो जाहाथे जों फैगौ दावहाफ्रावबो जाहाथे जों गोसो मोदोम जिउ होनानै आवगायलाङो, बेखौनो कामना खालामदों। आं गोलाव बुंला आरो सुंथा समायाव दिनै मोजोमसेबाबो मैखोम मैखोम मानसिफ्रा जों बेयाव आगान आगान दासो बाथ्राफ्रा प्रसार जादों नालाय, मानसिफोरखौ बेबायदि लेंख्लामबो हायाखै, नङा होमबा? मानसिफोरखौ खबर होस्लाबनोबो हायाखै नालाय। आरो बे मोनाबिलि समाव हिनजाव मानसिखौ लिंना लाबोनो सोरबाया सोलाबो, सोरबा सोलाबा। दाखालिनो लाइथिं समाव आं देहाया बिराद आंहा नोरजियामोन, आं फैनो हायाखै उफाय गैयिनि। बिबेका आंनो खोन्थाहरदोंमोन, आं नांला मोखाङावनो आं सावदों। दा दिनैनि दिनावबो सोरबाया गोसो मिथिदोंब्लाबो गाव दिनै गावनि नांलायावनो बर' बिमा सान गायदे होलानानै नामाखौ दिनै सावदों। आं बेखिनिखौनो बुंनानै सोरगोआव आलो गोजोनै थांथों आरो बे महान त्यागनिफ्राय बिथांमोना जाहाथे पुनर्जन्म मोननानै हादोरनि थाखाय नांनो हानाय आरोबाव जिउ गोदान जिउ मोनथों, आं बेखौनो कामना खालामनानै भगबाननि सायाव। आरो दिनैनि दिना जाबाय बुद्ध पुर्निमा। बे बुद्ध पुर्निमाया बहुद गोनांथि। एक पुर्निमायाव बुद्धआ जन्म जादों, एक पुर्निमायाव दैब शक्ति मोनदों, एक पुर्निमायाव माने माबा थैलांदों। ओंखायनो बुद्ध पुर्निमाखौ मानिनाय जायो। गोथार सानाव दिनै बार'मायाबो गोग्लैदों। आं दिनैनि बे गोथार सानाव आं आरोबाव इसोरनि खाथियाव आर'ज गाबदों। आं बेखिनिखौनो बुंनानै जाहाथे गासै बर' माहारि आरो बिटिसिआव थांना थानाय गासै जाथि गस्थि बयबो जाहाथे खौसेथि नांनानै जों बे केन्द्र जानानै न'खरसे जानानै जों हादोरखौ सोरजिनायनि थाखाय बयबो सांग्रां जानांगौ। आं बेखिनिखौनो बुंनानै आं फोजोबनाय जाबाय। गोजोन्थों।